नोंथांमोननिसिम आङो रादाब बुथुमगिरि हिसाबै आं धेमाजि जिल्ला एक्स.एन.डि.बि इउनाइटेड फराम जानानै आं बरायग्रोना लानाय जाबाय। बे रादाबनि गेजेरजों धेमाजि जिल्ला एक्स.एन.डि.बि इउनाइटेड फरामनि जि मावनो गोनां दङ फैबाय थानाय समफोराव बेखौ लानानै जोङो धेमाजि जिल्ला एक्स.एन.डि.बि इउनाइटेड फरामनिफ्राय लानानै बोसोनगिरिनिफ्राय लानानै दैदेनगिरिसिम जोङो थांनाय 12 अक्ट'बर बेहाय जोङो धेमाजि जिल्ला एक्स.एन.डि.बि नि सिमिन सापरियाव थानाय नैबे जोंनि नब्लां बा अफिसाव जोङो मोनसे जेनेरेल मिटिं बा गेवलां मेल लानाय जायो। बे गेवलां मेलनि गेजेरजों धेमाजि जिल्ला एक्स.एन.डि.बि इउनाइटेड फरामा गुबुन गुबुन माहारियारि आफादफोरावहाय जोंनि सोद्रोमाफोरा लेथेर फेथेर जाना दंमोन। दिनै एन.डि.बि आ मोनब्रै मोनबा फेक्सनाव दंमोन। दा बेखौ नोजोर बोनानै धेमाजि जिल्ला एक्स.एन.डि.बि इउनाइटेड फरामा सारेन्डारनिफ्राय लानानै आरो जोंनि बेसेबां साफ्रोम बारग' एन.डि.बि फोरखौ लानानै मुंख्लं नखरफोरखौ लानानै जोङो मोनसे गेवलां मेल जिरायनाय जायो। बे गेवलां मेलानो जाहैबाय जोंनि थाखाय बिराद गिदिर मोनसे जोंनि स्टेटमेन्ट। मानोना दिनै जोङो खौसेथियाव फैनो हाबाय, जा सारेन्डारबो थाबाय आरो जोंनि बारग' एन.डि.बि फोरबो गासैबो सोद्रोमाफोरा थाजोब्बाय आरो मुंख्लं नखरफोरबो थाबाय। दा बैफोरखौ नोजोर होनानै जोङो बै जेनेरेल मिटिंखौ जों लानाय जादोंमोन। दा बे जेनेरेल मिटिङाव जोङो माखासे जों थांखि दैखांनाय जादों। जाय थांखिफोरखौ लानानै जोङो सिगाङाव दोननानै जों खामानि मावनो आवगायदों। थांखिफोरा जोंहा जोंनि एन.डि.बि नि मावनो गोनां जेलाव थानाय फाउन्डार रन्जन दैमारि सार आरो मुंख्लंफोरनि मोननो गोनां अनसुंथाइ आरो जोंनि बारग' एन.डि.बि फोरनि एक्रेसिया बा अनसुंथाइ मोननाय। दा बैफोरखौ सिगाङाव दोननानैनो जोङो बैफोर थांखिफोरखौ जों लानानै खामानि मावनो नागिरदों आरो बेखौ लानानैनो जोङो थांनाय 12 अक्ट'बराव जोङो जेनेरेल मिटिंखौ लानाय जादों। आरो बे जोंनि थाखाय बिराद मोजां मेसेज। मानोना जोङो सारेन्डार आरो जों गासैबो खौसेथियाव थानानै जोङो बे एन.डि.बि नि खामानिखौ जोङो सिगाङाव दोननानै मावनो होननानै जोङो बे थांखि दैखांनाय जादों। धेमाजि जिल्ला एक्स.एन.डि.बि इउनाइटेड फरामनि आङो आफादगिरि महरै आङो नोंथांमोननि फोसावनायनि गेजेरजों आं बेखौ बुंनो लुबैयो बा बुंगोन। मानो होनबाथाय आङो मिथिनायाव आरो आं मिथिखायो धेमाजि जिल्लायावहाय जोंनि नैबे सिमेन्ट सापरि हालामावहाय खौसेथि बर' सुबुं आफाद इउ.बि.पि. बियो अलरेडि सानजा सोनाब दंखायो। बिथांमोना दखरा दंखायो सानजा सोनाब। दा बिनि गेजेरावबो आरो गामि गंसेयाव इउ.बि.पि. आफाद बियो खिन्थु रिसिभ जाथावना नङा। मानो होनोबाथाय मोनसे आफादावहाय दखरा थायो, दखरानि सिङाव आरो भिलेज आफाद थायो होननानै आंहा बे फोथायनाय गैया। जुदि मा मिनिंखौ लाना दादों आंहा बेखौ बुंनांगौ गैया। खिन्थु बे आफाद दानायनि बेलायावहाय खिन्थु उननि पर्यायाव माबा मोनसेफोर जायोबा रेसपन्सिबिलिटिया बिसोरनाव थागोन, बिसोरनि रेसपन्सिबिलिटि जागोन बियो। बेहाय खिन्थु आङो गामि आफाद दानाय बा बेखौ आङो आंनि बेक्ति फालनिफ्राय आङो मोजां नुहुरा। बेखौ आं डाइरेक्ट बुंगोन। मानोना दिनै जोङो दाख्लै जों 12 अक्ट'खालि जि जोङो थांखि आजावदों बे थांखियावनो जोङो दैखांखानाय दङ। जोंनि मेम्बारफोराहाय जोंनि एक्टिभ मेम्बारानो जा बोसोनगिरिफोरानो जा माखासे आफादफोराव हाबसोमनानै दङ। धेमाजि जिल्लानि जा बारग' एन.डि.बि सोद्रोमाफोरा बिथांमोनखौ थाबैनो जोङो लाबोफिननायनि बेब'स्था लागोन आरो ओंखारबोआबा बिथांमोनखौ लिंहरनानै जोङो बेक्ति हिसाबै जोङो सावरायनाय जागोन। दा आउट अफ बिटिआरनि आङो बारग' एन.डि.बि हिसाबै आं थोंजों बुंगोन। मानोना बर'आ मोननै फांसनाव थाबाय, सि सिडिउल आरो नन सि सिडिउल। मानोना मोनसेया जाहैबाय बिटिआर, मोनसेया जाहैबाय BKWC। दा जोङो नन सि सिडिउलनि जोङो BKWC नि सोद्रोमा, आं सासे बारग' एन.डि.बि.बाबो। खिन्थु बेहाय जे जों सुक्तियाव जे जों दंफायोमोन एन.डि.बि हिसाबै, खिन्थु जों जे मान मर्यादा मोननांगौमोन खिन्थु दिनैसिमबो काउन्सिलनिफ्राय जोङो जेबो जोङो अनसुंथाइ मोननाय जायाखै आरो जोङो थांफैबो जोङो मोननायबो जाबावाखै। बे सिदा खोथा।
आं थांनाय जिथुनाखि सिगनेटरिफोर बिथांमोना फेलार जादों। मा बुङो? नों गबिन्दआनो जा, फेरेंगायानो जा, सावरायग्रायानो जा, आरो आं बुंबावगोन सिगनेटरि हिसाबै 3 कमिटि दाना होदोंमोन एनडिबिनि खामानिखौ मावनो थाखाय। बै सुबुंफोरानो जाहैबाय जा फार्स्टआव दिपेन बर', दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय, सेकेन्डआव दंमोन गबिन्द, थार्डआव दंमोन फेरेंगा। 5 बोसोराव बिथांमोना एनडिबिनि समस्याखौ जेबो खामानि मावनो हायाखै आरो मावनाबो होआखै। मावनायमोनब्ला आं दिनै नोंथांमोननि ससियेल मिडियाआव आङो बुङामोन 5 बोसोर बायदेमलांबाय बिथांमोननि सरकारा। नोंगोना नङा? कनफिडेन्ट होनबाय थायो बेखौ, माने बिनि केसखौ, खिन्थु सुक्तियाव डाइरेक्ट दंखाथारो। जिथुनाखि एकर्ड जाखांनायनि उनावहाय जेलाव थाफिननायनि कुनु फर्मुलायानो गैयामोन। बियो डाइरेक्ट पलिटिकेल नोजोर नांदों बेहाय। बेखायनो बिथाङा दिनै उदां अख्राङाव फैनो हायाखै। आं आसा खालामदों धेमाजि जिल्लानि एक्स एनडिबि इउनाइटेड फरामनि जानानै आफादगिरि महरै एबारनि फैबाय थानाय 5 बोसोरनि जिथुनाखि गभर्नमेन्ट हाग्रामानि मानगोनां हाग्रामा सरकारनि दैदेननायाव निश्चय एनडिबिनि समस्या जोबगोन। जेलाव थानाय मुंख्लंफोरनि आरो जोंनि एनडिबिनि सोद्रोमाफोरनि समस्या जोबगोन होननानै आंहा 100% फोथायनाय दङ दानि नैबे हाग्रामा महिलारि बिथांनि सरकाराव। जों एक्स एनडिबि इउनाइटेड फराम हिसाबै अल आसाम होख्रावफिनगोन, जोङो आन्दलन खालामफिनगोन। जोङो बाध्यता होयो, समा थिनब्ला जोङो गाबोननो होख्रावफिननोबो हागौ। बे अबस्थायाव लागै दङ। मुंख्लं दहायबो बुंदों 100% एबार हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायाव एबार 5 बोसोर सरकार चान्स मोनदों, निश्चय मावगोन। आरो जों साननैसोनि गेजेरावनो जोङो सरकारा बिथांमोना फुल प्रेजेन्ट जाजोबोबा जों निश्चय मेसेज मोनगोन होननानै आंहा मोनसे फोथायनाय दङ एक्स एनडिबि इउनाइटेड फरामनि आफादगिरि जानानै। नंगौ, समाज फोसाबनायाव, लाइमोनफोरखौ फोसाबनायावहाय दिनै बर'नि माहारियारि आफादफोरानो मोनफ्रोमबो आफादानो बिहोमा दङ। दुलाराय बर' फरायसानिफ्राय लानानै, बर' साहित्य सभानिफ्राय लानानै, आबोबनिफ्राय लानानै, धर्म आफादनिफ्राय लानानै आरो एक्स एनडिबिनिफ्राय लानानै रावबो गाज्रि जाजानो लुबैया सासे गथ'खौ। दा बैखौबो जोङो जिथुनाखि 12 थारिखआव जिथुनाखि जों गेवलां मेल लानाय, बेयो जों थांखि दैखांना लानाय जाखादों। आरो बे थांखि दैखांनायखौनो